हाय लोगोफोर गासैखौ बरसा देरहासार चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय आं आसा थिदों नोंथांमोना बे कर'नानि बोथोराव गासैबो न'आव थानानैनो सेफैनो दङ आरो जाखिनि सरकारा होनाय एसअपि बे एसअपिखौ मानिनानै नोंथांमोना न'आवनो जोथोनै दङ आं बेखौ मिजिंथिबाय आं दिनै भिडिअखौ बानायनो नागिरदों थामहिनबा मोनसे आयदाखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ खालामनो नागिरदों बे जाहैबाय नोंथांमोना मिथिगौ बावैसो सिगाङाव गुबुन गुबुन जायगाफोराव नैबे फांगुस होननाय मोनसे भाइरास बे भाइरासखौ डिटेक्ट जादों थामहिनबा बेखौ मोननो हादों थ' बे हिसाबाव नोंथांमोनजों आं बे माबोरै बेराम आरो बेनि जोहै मा मा जानो हागौ बेखौ नोंथांमोनजों आं सावरायगोन आरो नोंथांमोननो आं हानायमानि बेनि डिटेल्सखौ बेनि लैखोन मा जायो आरो बे बेरामा माबायदि गिख्रंथाव बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आं शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ बानायदों बेयाव मोनसे आर्टिकेल आं नुदोंमोन आं बेवहाय नायनानै बेखौ फल' आप खालामनो नोंथांमोननो शेयार खालामदों थ' भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायोब्ला नोंथांमोना निस्सय नैबे फांगुसा मा बेखौ नोंथांमोना मिन्थिनो हागोन जाय बिथांमोना गोदानै आंनि भिडिअखौ नायदों बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामना लायाखै बा साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोनखौ शेयार खालामनो थाखाय आङो गुरै खावलायखाबाय फांगुसा जाहैबाय कर'ना भाइरासनि सेम सिम्पटमानो बेवहाय नुनो मोनो एखे सिम्पटमानो नाथाय बेवहाय मोननैसो बाथ्रा जाय बाथ्राखौ नोंथांमोना आं खोन्थागोन दा फांगुसा मोननै रोखोमनि जों मोनथिनो मोन्दों थामहिनबा आं मोनसे जिखिनि आर्टिकेल नायदों बे आर्टिकेलाव बिथांमोना लिरनाय बायदिब्ला बेवहाय मोननै मोनसे जाबाय ब्लेक फांगस आरो मोनसे जाबाय व्हाइट फांगस दा ब्लेक फांगसनिख्रुइ व्हाइट फांगसआ जोबोद डेन्जारसिन जायो बेवहाय थ' बेवहाय बे फांगसआ सरासनस्रायै मानसिनि समफ्ल' जोंहा जायखौ लान्स होनना बुङो बेखौ इफेक्ट खालामो आसुगुर नैबे जोंनि आसुगुर बेवहाय बे सिम्पटमा नुजाथियो आसुगुराव बेहाय इफेक्ट खालामो बेनिफ्राय बिबु अनगायैबो किडनि बेफोरखौ माने बे इफेक्ट खब समनि गेजेरावनो बे इफेक्ट खालामो माने बेवहाय नोजोर होयोब्ला जों बिथांमोन लिरनाय बायदिब्ला बेवहाय व्हाइट फांगसआ ब्लेक फांगसनिख्रुइ जोबोद डेन्जारसिन जायो बे जोबोदनो गिख्रंथावनासिन जायो आरो फांगसखौ माब्ला मिथिनो मोनगोन जेब्लानो नोङो HRCT थामहिनबा हाइ रेजुलेसन कम्पनेन्ट्स टम'ग्राफि बे स्केनिं खालामब्लासो बे फांगसखौ बेवहाय हमदांनो हायो माने जोबोद हाइ लेभेलनि मोनसे स्केन खालामनांगोन सिटि स्केन खालामनांगोन HRCT होननाय मोनसे स्केन खालामनांगोन बे अब्लासो बे फांगसखौ हमदांनो हायो थ' फांगसनि लैखोनफोरा जाहैदों जि निउसाव मोनसे फोरमायथि होदोंमोन डक्टर DN सिंह चिफ माइक्र'बाय'लजि डिपार्टमेन्ट अफ PMCH बेवहाय होनाय बायदिब्ला ओरैबायदि बिथिङाव होदोंमोन बेवहाय जाय कर'ना भाइरास मोननानै थामहिनबा बे कर'ना भाइरासनि लैखोन गासिबो बिथिङावबो कर'ना भाइरासनि बेवहाय लैखोन दङ जों नोजोर होयोब्ला जोङो गुजुनायखौ जों बुंनो हागोन गगा मोननायखौ बुंनो हागोन आरो कर'ना भाइरासाव जि सिम्पटम फैयो खर' सारनाय एसे लोमजास्रोनाय जि सिम्पटम दं कर'ना भाइरासनि नाथाय कर'ना भाइरासखौ जेब्ला नोङो टेस्ट खालामगोन नाथाय नेगेटिभ मोनबाय थागोन एभ्रि टेस्ट जेब्लानो टेस्ट खालामगोन बे टेस्ट खालामोब्ला नेगेटिभ मोनबाय थागोन जेब्लानो टेस्ट खालामगोन बे नेगेटिभ ओंखारगोन अब्ला नेगेटिभ ओंखारोब्ला बैफोरबायदि सुबुंफोराव नैबे व्हाइट फांगस बा फांगसआव जानायनि सम्भाबना थायो बा बेखौ जुदि नोङो दहाय आं एसे आगोलाव फोरमायनाय जि टेस्ट नैबे HRCT टेस्ट बे टेस्ट खालामब्लासो बेखौ रोखायै मिथिनो हागोन आरो बेवहायनो बै सुबुङा जाय बिथांमोना जेब्ला कर'ना भाइरासनि साग्लोबसारनाय बेराम जानाय सुबुङा लैखोना दङ नाथाय टेस्ट खालामनायाव नेगेटिभ ओंखारदों बिदि सुबुंखौ जुदि टेस्ट खालामोब्ला नै फांगसखौ मोननाय जायो थ' बे रोखोमै फांगसखौ हमदांनो हायो आरो बिथांमोननि लिरनाय बायदिब्ला माबायदि बेरामा बेफोर बेरामनिफ्राय थामहिनबा बे खैफोद गोनांसिन सरासनस्रायै नोङो बेराम थाखानाय जाय बिथांमोनाव डायबिटिस दङ बा डायबिटिस थानाय सुबुंफोरनि थाखाय बे जोबोदनो गिथावना आरो बेनि अनगायैबो जों जुदि नोजोर होयोब्ला जाय नैबे हार्टनि पेशेन्ट बिथांमोननि थाखाय बेयो जोबोदनो गिथावना आरो गोलाव समनिफ्रायनो जाय बिथांमोना माने गुबुन बेरामजों माने भुगिना थानाय सुबुंफोरा बेनिफ्राय जोबोदनो गिथावना आसा थिदों नोंथांमोना आंनि भिडिअ बुजायनायाव थामहिनबा नोंथांमोननो खोन्थानायाव नोंथांमोना बुजिनो मोन्दों बेयो जोबोदनो डेन्जारसिन बे भाइरासआ नाथाय बेवहाय ओरैबायदिबो बुंनो हाया जाय माने कर'ना भाइरासजों बे सिमिलार नङा बे सिमिलारानो एखे भाइरासानो जास्ट माने बेवहाय कर'ना भाइरासआ माने जेब्लानो टेस्ट खालामगोन सिम्पटम थाब्लाबो नोंनाव जिखिनि बिथिङाव सिम्पटम दङ बे सिम्पटम थाब्लाबो नाथाय कर'ना भाइरास मोना
नाथाय जों HRCT स्केन खालामब्लासो बेखौ हमदांनो हायो आरो बै मोनदांनाय बेरामखौनो फांगस होननानै बुंनाय जायो। थ' आसा थिदों नोंथांमोना बुजिनो मोनदों आरो आं गासैखौबो फोरमायखानाय बेखौ आङो मोनसे आर्टिकेल लिरनायनिफ्राय थामहिनबा जि निउसआ मोनसे फोरमायथि होनाय बेबायदिसो आं बेखौ नायनानै नोंथांमोना आं शेयार खालामदों। थ' भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै शेयार खालामजायो आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअ बानायनायखौ सेटिसफाइड नङाब्ला नोंथांमोनाबो नायबिजिरनानै थामहिनबा बेनि सोमोन्दै नायनानै नोंथांमोना दिहुनना लानायखौ खावलायबाय। गोजोन्थों, उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन।